Holy moly guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरनाय थालायबाय। नै दिनै जोङो फिल्डआव फैदो। जोङो मा खालामलायगोन नायलांलायदो नै फंबायमोन दोङो। नायलांबाय थादो मा खालामगोन जोङो देखायबाय थागोन दा नोंथांमोननो। फंबायमोनाबो डेन्जार बारगोन नै। बिसोरो डेन्जार बारगोन आरो नैथ' डेन्जार। खाट्रा बारगोन इयो दा। नायलांबाय थादो ना। फंबाय बारसिगोन। वाव, टाइगार श्रफ। Oh my god. दा नै फंबाय सासे बारबावबाय। Wow, my god. Wow, oh my god. Mas kan apa istilah? Ini tadi terbaru macam istilah. Wow, oh my god. Saya pernah untung saya nih. Juga deh. Kamu nanti lah baca. Oh my god. रुको जरा सबर करो Nah, ya bar longjam barनायदो longjam बेसां फुट हायो नायनोसै फंबायमोनखौ दा नै फंबाय सासे बारसिगोन वाव सासे हाबाय वाव सानै बारबाय
थांबाय नै बेरायबाय नुजोब्बाय दे अब्ला बेखिनियावनो लाखिथ'नोसै बाय बाय